ना जोंनि बे खयला मैला थुक्राझार आइ फवालि पिकनिक स्पट दे जायो बिनि लांगोनाव जे ब्रिज जागासिनो दङ दा बे ब्रिजखौहाय दिन्थिनो थाखाय आङो फैदों दा बे ब्रिजखौहाय 28निफ्राय बा 28आव होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन बेखौ मुखुलि खालामनायखौ दा बेयाव फैनानै जोङो खोनाफैदों जाहैबाय 28आव बोरैबाला पस्टपन जानो हागौ 4 थारिख बेबायदि होननाय खोनादों अब्ला नोंथांमोना बे ब्रिजखौ नायलांनो हागोन दा नायदो नै लोगोफोर बेबायदि जाबाय आरोना ब्रिजआ ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा बेवहाय बाइकआ होखावबोलायबाय आरोना नै बेबायदिनो नै फैदो लोगोफोर फैदो दसे ना सोर थै हाद्रिया दुनियानि हाद्रि सारनायखौ आं सालायबोदों माबा हाद्रिया मानो थाया दा गाजोल गैले फैदो दा लोगोफोर नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय माने बेबायदि मोनसे बिराद मोजां दालां मोननाय जाहैबाय आइ फवालि पिकनिक स्पट जे जायो नैबे बैग्रिबारियानो आइ फवालि पिकनिक स्पटआ दाबो नैबेनो बेयो आइ फवालि पिकनिक स्पट ओमफ्राय बे लांगोनायावनो गोजौआवहाय माने माबा जादों आरोना ओमफ्राय दालां ब्रिज जादों ओमफ्राय बे दालां ब्रिजआ दा फोथार जानाय जासिगोन आरोना बारा गोबाव गैलिया दा बेवहाय थांलाय फैलाय थाबायजेनसै आरोना बिराद मोजांनि खोथा लोगोफोर ओमफ्राय गाहायावहाय ओरैजाय बेबायदिनो नै ओरै नैबे दैलाम बैयावनो हनै बेंथला ओमफ्राय नै ओरैहाय थांलानो थुक्राझार मोनबाय ओमफ्राय दा लोगोसे ओरैथ' थांबाय जाहैबाय बोजों ओमफ्राय दैलाम बियो ओमफ्राय दा लोगोसे आइ फवालि पिकनिक स्पटआव खालमासि ओरैबायदि मोजां जाखासिगोन नैबे दालाङा हायोब्ला आरोना बे दालाङा हायोब्ला आइ फवालि पिकनिक स्पटआ जा मोजां जासिगोन जोंनि थाखाय ना लोगोफोर फैद' आइए दोस्तों आइए और नया ब्रिज देखने के लिए आ जाओ बेथ' माने ओरैबायदि आरोना बिराद मोजांखा खोलो खोलो बार खोलो नैबे दालां गोदानाव फैदो ना लोगोफोर फैदो ओरैबायदि नै जोंनि एसके ब्रादाराबो दंफैयो नै ओमफ्राय मा लांफैदोंमोनलाय नायफैदो एसे दालां बेरायफैनो गोदानखौ नागिरदों माने आंनिफ्राय आं बेखौनो बुंगोन जिथुनाखि बे दलांखौ ब्रिजखौ बानायना होबाय औ जि सरखारा बानायना होबाय आं औ सरखारनिसिम गोजोननाय जासिहरदों औ जिखिया सरखारानो फैया मानो जों रायजो राजानो नांगौ जौगानाय औ जौगानाय दा बेनिखायनो जोङो बे दलांखौ बानायनानै होनायनि थाखाय सरखारनिसिम गोजोननाय जासिहरदों दा जोंबो नायफैदों मोजाङैनो बानायबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आं मोनसे आंनिफ्राय आं सानो जाहैबाय बा रायजो राजाफ्राबो गोबाङानो सानो ओरै बारलाङोब्ला सिद्दा थुक्राझार जाना आइ फवालि जानानै फैनानै आइलेण्ड ओनसोलाव हाबहैयो औ आइलेण्ड ओरै सिदा थाङोब्ला खैला मैलाजों थांबाय औ बायदि बायदि सहैबाय औ ओमफ्राय मोनसे समयसा दंबावो जिथुनाखि नांगोल भाङा दै औ जेन बेखौबो सरकारा फैबाय थानाय समाव जिखिया सरकारानो सालाया मानो औ बे नांगोल भाङा दैखौबो नायसनो मानो होनना बुङोब्ला गोबांथार फरायसाफ्रा औ बे आइलेण्ड ओनसोलनिफ्राय ओरैहाय खैला मैला जानानै गोबां कलेज बा हाइ स्कुल एम इ स्कुल फरायहैग्रा फरायसाफोर दं जेन बिसिनि जेंनाफ्रा सुस्रांजायो माने आं बेखौनो नोंथांनि लाइफनि दारैहाय खामना खालामो आरोखि मोजां दा जोंबो बेखौनो बुंगोन माने जिथु खयला मैला टु आइलेण्ड टु थुक्राझार ओमफ्राय दा नैबे लामायावहाय मोनसे गोनांथि दंबावो ओमफ्राय दा बेखौहाय जोङो मोनोब्ला आरोबाव जिखि सरखारानो फैया मानो माने नैबेखौहाय दालां बानायनानै होयोब्ला जोङो बिराद गोजोननायखौ मोनगोन आरोना दा नैबेखौ मोननानै जों गोजोननाय मोनबाय ओमफ्राय दा बै जोंनि जेनाखि मोनसे नांगोल भाङा दै हान्था मेला खालामनो थाखाय बेवहायबो जुदि जिखि सरखारा फैया मानो मावनानै होयोब्ला जोङो बै सरखारनिसिम गोजोननाय थागोन जिखि सरखार फैया मानो जोंनो पाब्लिकनो मोजांल' नांगौ बेनिखायनो नोंथांमोनाबो बयबो जे बे दालांजों फैलायदो नायफैदो ओरैबायदि मोजां नुगोन दा जोंना दा फैगोन बोसोरफ्रावहाय नै बियो आइ फवालि पिकनिक स्पटना ओरैबायदि मोजां उन्नतिखौ जासिगोन आरोना जों बेखौ नुदों ओमफ्राय दा बेबायदिनो खालमासि पिकनिक स्पटआव फैयोब्ला ओरैबायदि मोजां जाखागोन
नैबे आइ फवालि पिकनिक स्पटना खाथियावनो थाबाय जोंना ब्रिज ओमफ्राय खाथियावनो थाबाय आइ फवालि पिकनिक स्पट फैगोन बोसोरावहाय नैबे आइ फवालि पिकनिक स्पटना माने दालांखौ नायनायजों लोगोसे आइ फवालि पिकनिक स्पटना जिखावगोन बायदिखौहाय आङो नुनो मोन्दों आरोखि ना ओरैबायदि मोजांखा ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा नैबेबायदिनो बाइक सालायजेनबाय कार सालायजेनबाय दा बेबायदिनो आरोना दा नैबे दालाङा जों बेखौ अपेनिं खालायथ'वाखै बेजों दामानि बांद्रायलि गारि मथर सालायनाय नङा जेब्लानाखि अपेनिं खालामबाय अब्ला बे दालाङाव नायख'नो हाद्लायि बेबायदि जासिगोन आरोना जोबोद गोलाव बे माने हाग्रामा ब्रिजनिफ्राय मोननै जयसल' खम होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा बे हाग्रामा ब्रिजनिफ्राय मोननै जयसाबो खम होननानै जों मिथिब्लाबो माने दालाङा जोबोद गोलाव आरोना ओरैनिफ्राय नायोब्लाबो गोलाव ओरैनिफ्राय नायोब्लाबो गोलाव आरोना दा जोङो बेखौ आङो लाइभनि गेजेरजोंहाय बुंदों ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय नै आदाबो दंफैयो ओमफ्राय दा बेबायदिनो बाइक सालायजेननाय जाबाय बाइकथ' ओरैनो कार गंफा गंनै लकेलनि सालायजेननाय जाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे ओरैजाय मोननै बानायदों ओरैहायबो मानसि थाबायग्रा साइकेल ओमफ्राय हरैबो मानसि थाबायग्रा साइकेल ओमफ्राय नैबे गेजेरजोंहाय गारि सालायग्रा आरोना थाबायनानै फैयोब्ला अबा साइकेलजों फैयोब्ला नैबेजों सालाया माथिनो नैबेजों साइकेला सालायनाया साबसिन आरोना थाबायनाया बेजों थाबायोबा साबसिन ओमफ्राय लोगोसे ओरैथ' दैलाम बारिसिनो एकदम महागोन ओरैबायदि बे दैया माने भुटान हाजोनिफ्राय फैयो एकदम भुटाननिफ्राय माने ओरैबायदि कारेन्ट फैखायो दैज्लां बोथोराव हुलुस थुलुस नायनो ओरैबायदि गाज्रि अबस्था ना सेर सेर आदा सेर मानसिनि गामिनि माबाखौ धंस' खालायबोबाय आरोना बेबायदि नायदो नै लोगोफोरना दालाङा दा आइयाव हाद्रिया नै बारजों फैदों आरोना बेबायदि ओरैजाय बिराद मोजां बेवहाय सेलफि लाफैनो हासिगोन जायफ्रा फैदों माने नोंथांमोना लाइक थुना गालां लोगोसे गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामना गालाङियानो मोजां खारन मानो होनोब्ला जों माने बहुद बेबायदिनो जानाय जाथायफोरखौहाय इमिडियेट जोङो लानानै फैयो नोंथांमोना जुदि साबसक्राइब खालामनानै गालाङाब्ला नोंथांमोना मानसिफोर नायखांनानैसो गदाय नुहैनो मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा आंनि लाइभआव फैदों साबसक्राइब खालामनानै गालां लोगोसे नोंथांमोननिबो मोजां आंनिबो मोजां बेबायदि आरोना ओमफ्राय दा बेयावहाय नुनो मोनदों ओरैबायदि गोलावनो समायना आरोना ओरैनिफ्राय फैयोब्ला जोंनि खैला मैलाथु आइलेण्ड ओरै थाबाय हा ओरैहाय ओमफ्राय नै ओरैजाय फैयोब्ला काजलगाव हया बेंटल हया थुक्राझार हया आइ फवालि नैबे दालांखौ मोनफैनो हागोन आरोना बे दालां गोदाना ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा लोगोसे आङो बारे बारे बुंबाय थाबाय नैबे आइ फवालि पिकनिक स्पटना ना जानुवारियाव जायो डिसेम्बरनिफ्रायनो जायो ओमफ्राय दा बे डिसेम्बरनिफ्राय जानायाव दा फैगोन बोसोरावहाय ओरैबायदि समायना रमायना जागोन आरोना बेयो नोंथांमोना नेनानै थादो बयबो आंनि लाइभनि गेजेरजों नैबे दा आइ फवालि ब्रिज गोदानखौ नायनो थाखाय गोबां मानसिफ्रानो फैगोन एबा फैनायजों लोगोसे नैबे बैग्रिबारियाव ओरैनो इन्जय ना बेबायदि लाफैनो मोनगोन आरोना गोसो बायदि गोसोफोरखौ गोजोनलाय होफैनो हागोन दा जों बयबो माने नैबे ब्रिजखौ नायनो फैनो हागोन आरोना फैदो लोगोफोर फैगासिनो फै नायफै गोदान फैनानै नायफैनो हागोन बेबायदि ओमफ्राय दा लोगोसे सोर नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना गालांनाबो एफाबां नायबाय साथामल' नै साबस्क्राइब खालामनाया लाइक खालामनाया लाइकखौ सोरबाफोर बानायबावाखैला बानायनानै गालांनायानो गाहाम खारन मानो होनोब्ला गावजों गाव अनलायलायनाय नोंथांमोननि सापर्टजोंसो आंबो मोजां भिडिअ लानानै फैनो हायो
एबा आंनि सापर्टजोंसो नोंथांमोना खरस गारालाजासे न'आव जिरायनागासिनो नैबे जायगाफोरखौ नुनो मोनदों। आङो बेखौनो खावलायो जायफ्रा भिडिअ नायबाय जायफ्रा लाइभ नायबाय नोंथांमोना नायनानै ओरैनो थाङालासे साबस्क्राइब बानायनानै गालां आरो लाइक थुनानै गालां नटिफिकेसन अलाव थुनानै ला अब्ला नोंथांमोना फैनाङा लाजासे न'आव जिरायगासिनो ना न'आव गथ' गथाय न'खर फेदेरनो नोंथांमोना नुनो मोनगोन जेरै जेनाखि दायो आङो लाइभ होगासिनो दङ नैबे आइ कुवालि ना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल हया क'क्राझार आइ कुवालि पिकनिक स्पट दा इटास नैबे ब्रिज गोदानखौ नोंथांमोना न'आव थांगासिनो नुदों। बेबायदिनो जोङो मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोननिजों न'आव थांगासिनो नुहोनो मोनो। बेनिखायनो नोंथांमोना जुदि जोंखौ सापर्ट खालामब्लासो जोंबो मोजां भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै जों हरनो हायो। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि समस्त बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोना लाइभआव फैनानै एबा भिडिअखौ नायनानै ओरैनो थांनो नाङा। नोंथांमोना नायो नोंनि ना साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय नोंथांनि थाखाय लस गैया ना लाइक थुना होनायनि थाखाय नोंथांनि थाखाय लस गैया। नोंथाङा बेबायदि लाइक ना थुनानै होयोब्लासो नोंथाङा साबस्क्राइब थुनानै होयोब्लासो जोंबो गोसोआव दाद बोलो मोनो। आंनि भिडिअआ एसेखिनि लाइक मोनदों आंनि भिडिअआ बे भिडिअआव एसेखिनि साबस्क्राइब मोनदों होननानै जोंबो गोसोआव गोजोन मोनो आरोना बोलो मोनो। गोजोन मोननायल' नङा बयनो जोङो बोलो मोनो आरोना। दा बोलो मोननायजों लोगोसे नोंथांमोननो न'आव थागासिनो ना थाखा थाइसेबो खरस नाङालाजासे नोंथांमोना आखाइ मुथियावनो नैबे दालां गोदानफोरखौ एबा बबेबा जायगायाव स्पट ना जानायफोरखौ नोंथांमोना नुयो। दा बेनिखायनो जोंबो नोंथांमोननो नुहोनो थाखाय नोंथांमोननि अननायनि गोहो आरो बोलोखौ नांगौ आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना अननानै भिडिअफोरखौ नायनानै ओरैनो थांगारनो नाङा। साबस्क्राइब खालामना गालां लोगोसे ना लाइक थुना गालां लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै ला खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै ला जाहाथे नोंथांमोना जेब्लायबो जोंनि भिडिअआ नोंथांनियाव सिगांग्रो फैनाय बायदि आरोना। दायो साब्रै थुबाय नै लाइटना साब्रै थुबाय ओमफ्राय गोबाङैनो नायदोंमोन दा माखासेया ओंखारलांबाय। दा फैदो दे बयबो लोगोफोर ना। बे जादों जाहैबाय आइ कुवालि बे ब्रिज गोदान ना आइ कुवालि ब्रिज गोदान। बे ब्रिज गोदानखौहाय फैगोन 28आवहाय होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन बेखौ मुखुलि खालामनाया। दा 28निफ्राय 4सिमावहाय होनदों आरोना। दा 28आव जायाब्ला 4सिमावहाय जाहैनो हागौ होननानैहाय बुंदों आरो। ओमफ्राय दा जोंबो बेखौ डिटेल्सलि जों सोंना लानो हायाखिसै माखासे मानसिफोरनावहाय माने गावसोर बुंनाय बायदि जोङो भिडिअ खोन्थानांगौ गोनां जाबाय। माने 28आव बोरैबा जागोन होननानै जों मिथिनो मोनदों। ओमफ्राय बिनि गेजेराव 28आव जाब्ला जाबाय 28आव जुदि जायाब्ला माने डाइरेक्ट 4 तारिखसिमाव बियो मुखुलि जागोन आरोना। बेबायदि ओरैबायदि खोलो फैखायोना ओरैबायदि समायना आरोना बार खोलो खोलो। दा फैदो लोगोफोर ना। नै ओरै बिराद मोजां समायना नायदो नै दालाङा रेव आरोना नै सानजाहा दै बेयो सानजाहा जोंनि आइलेण्ड टु खयला मैला थांग्रासो इयो। ओमफ्राय नै ओरैजायथ' आइ कुवालि जाहैबाय बेनो आइ कुवालिया। ओमफ्राय दा फैनो हागोन लोगोफोर ना। दे आसा खालामबाय लोगोफोर फैलागोन होननानै जोङो एसे उनाव ट्राइ खालामबावगोन। बियो माब्लासिमावहाय माबाथार जागोन फोथार जाथारनाय जागोन। दा फैयै बेयाव जोबफैबाय नै दालाङा। दा बैनोसै हनै आइ कुवालि दखाना आरोना। दा दैयाथ' नै बेफोरो ओरैजाय नायदो नै बे सानजाहा थांबाय जोंनि माबाजोंहाय नायनानै लादो नै बिराद मोजां आरोना। बेजों गारि सालायग्रा ओमफ्राय नैबेजोंहाय मानसि थाबायग्रा आरो ब्रिजआ। ओमफ्राय बैयो जाहैबाय बैयो आइ कुवालि पिकनिक स्पट
ओमफ्राय जों गोरलैयाव फैयोब्ला नैबे गासैबो मानसिनि न' गोजामोन नैबेजोंहाय फिसा निज्राल' दंमोन दा बे निज्राखौ लोगो लाफैबाय ओमफ्राय नै बेयो जाहैबाय बे आइ फवालि पिकनिक स्पट जाग्राया बैग्रिबारि आरो खुज्राबबारि गोजामोन आरोना नैबे दैलामा दा जेनाखि बे दैलाम गफर नुदों नैबेयाव गासैनोबो खुज्राब गिदिर दंमोन दा दैया दहंस सिलिंखार खालामबाय आरोना ओमफ्राय नैबेजोंहाय गामि गोजामोन दा बे दैयानो भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैयानो सिलिंखार खालामफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेबायदिनो दा ओरैजाय नै बेयावहाय दखान दङ दा नैबेनिफ्राय बे गामि गोजाखामोन बेयो गामि गोजाखामोन आरोना ओमफ्राय दा हनै मायबा थांनायसै बिसोरो ओमफ्राय दा बे दैलामबारि आरोना नै बिराद मोजां दा बेबायदिनो फैदो लोगोफोरना बेनो दालां गोदाना आइ फवालिनि दालां गोदाना बेनो आरोना बिराद मोजाङै नायदो लोगोफोरना बिराद गोलाव हाग्रामा ब्रिजनिफ्राय जयस मोननैल' खमसिन होननानै बुंदों बे दालांखौ अब्ला हाग्रामा ब्रिजजों सेकेन्ड माबा जाहैबाय आरोना बियो माने जयस मोननैल' खमथ' ससेल' खम जाहैबाय ओमफ्राय दा बिराद मोजाङानो जाबाय दा जों बेखौ मोनबाय दा बेनो आरो दा लोगोफोर नै ओरैजाय बिराद मोजां दा ओरै थांबाय दखानाव आङो थांनि बेनो आरोना हाद्रिया अयथासार ना गाहायजों ट्रेक्टर खारलायो आरो ओमफ्राय दा बेबायदिनो सिबदों आरोना बेखौ हाद्रियानो ओरैबायदि बेरफुंबायोलै फैदो दे साब्रैल'सैलाय माथो आइ फवालि दखाना माबायदि आं दिन्थिहैनि दै रायजोफोर आइ फवालि दखाना माबायदि आं दिन्थिहैनि आइ फवालि टु नै बेफोरो गासिबो न' गोजामोन दै खाथियावनो दंखायो नै मोनखानायसोमोन बेखौ दैया मोनखानायसोमोन आरोना नैबे न'आ खुनुरोखोम बाहायगो दङ दैया ओरै दानखेलांनायखायसो आरोना नङाला नैबे न'आ सेस जाबायमोन आरो लांजानायसोमोन नै मानसि थाग्रा नङा बियो खाथियावनो मा होनो वाटार साप्लाइनि माबाबो दं हनै बेवहाय ओमफ्राय दा लोगोसे आङो दिन्थिलाङो आरोना मोजां जादों नैबे दालाङा बानायनाया दा जोंबो फैबाय आरोना ओमफ्राय सिबग्रा हाजिराफोर दङ नै सिबग्रा आइजोफोर दङ ओरैहाय हाद्रि खोलो खोलो आरोना ओमफ्राय नै मादैमोना सिबगासिनो दं बे लामाखौनो ओमफ्राय बेखौहाय ब्रिज माबा फिस बानायगोन आरोना ओमफ्राय दा लोगोसे नै ओमफ्राय मादै मोनालाय नयनिथो जाखो हाजिरा बेसेबांथो मोनो थिनस'ल' बावनो थिनस'आनो मेरलाखादा बेबायदि आरोना नै सिबदों ओमफ्राय साथामल' सानै नै माथो साथाम नुदोंमोन मानसिखौ ए जिरायफैदोंसो नोंसोर सानैजों बेखौ सिबजोबखाबाय ए दे औ ओमफ्राय ओरैहाय नै माथो आइ फवालि माबा मोनसे दखाना सिफायबायसो ए हौरैजाय दोनहैबाय दां हनै बेनो नै आइ फवालि दखाना लोगोफोर ओरैहाय साहा दखान नै एसे गोथौसो जालायनाय नुबाय आङो नैबेनो आइ फवालि साहा दखाना बेनो आरोना नै मोनसे नै बेनो साहा दखाना नै गोथौसो जाबाय नै दालां खोनानै गोथौसो जाबाय ओमफ्राय माथो आदा आदसा ओमफ्राय दा ओरैजाय नै ओरैनिफ्राय फैयो जोंनि थुक्राझारा ओरैनिफ्राय आरोना ओमफ्राय बेयाव दखान ओरै थुक्राझार ओमफ्राय ओरैहाय गारि होलांजेनबाय नै दालां गोदानजों थांजेनबाय ओमफ्राय दा ओरैहाय बेंटल थांबाय ओरैहाय बेंटल थांबाय बेबायदिनो आरोना ओमफ्राय माथो बेवाइ औ दे ओमफ्राय नै ओरैहाय गय दखान एकदम थोनो जाबाय नै दखाना फिसाल'खा ओरैहाय नै मा बेबायदिनो ओमफ्राय ओरै दखानफ्रा बिराद मोजां आरोना लोगोसे जा मोजां बिदिनो आरोना दखाना स' लोगोफोर अब्ला आं दिनैनि बे लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दै